लोगोफोर गुड मर्निं मैयाहाय जोंनि फरायसा आफादा मा खुंदों उदखारि सान आं मैयानो खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय बावहाय इएम रनजित बसुमतारिनियाबो थांनायखौ नुदों ओमफ्राय बिथां प्रमद बर' सीएम बिथाङाबो फैदों जाय हक सीएमआ फैगोन आंहा बुंनांगौ जेबो गैया फैखागोन बिसोरो खारन आवगोलनिफ्रायनो खुंनाय जिहेतु उदखारि सानखौ बेसेबांबा बोसोर जाबाय होननानै बुंदों बिथांमोना खुंदों उदखारि सान खुंनायखौ आङो एसे गोरोन्थि बायदि नुहुरो मानो आं बेखौ जायखिजाया मानो गोरोन्थि होननानै बुंगोन बेखौ रनजित बसुमतारिनि भिडिअखौ एसे नायग्रोनानै लादो बिनि उनाव बे गोरोन्थिखौ आङो बुंगोन उदखारि सानखौ जों बर'खौनो उदखारि खालामना लादों बेफोरबायदि आरोखि थ' रनजित बसुमतारिनि बाथ्रा बुंनायखौ एसे ससेबाबो क्लिपखौ होनानै होनि आं उदखारिनि जा थासारि बे थासारिया सोमजिबाय दङमोन असान्तिनि बेरेखायै जोंखौ माने गसंथानो थाखाय सान्ति सृष्टि खालामनो थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जा थासारि सोमजिनांगौ बेखौ दिनै जे हानजा सुरनायनि माने दावगानायनि मोनसे हाबाफारि आं बेवहाय आथिंनि हानजा सुरनायनि बाथ्राखौ बुङाखै स्पिरिचुवेल एन्ड मेन्टेल हानजा सुरनायनि बाथ्राखौसो बुंदों बर' हारिनि फाफ्लियाव सिलाय दोननानै बर' हारिखौनो थांखिनानै सोरबाया गावबाय दङ नामा बेखौसो उदखारि सान फालिनायनि गेजेरजों जोङो दिनै नायबिजिरनायनि बा नायसंनायनि सम फैदों आंनि बेक्तिगत मोनदांथिया बेखौसो बुंनो नागिरदों जोङो बे सानखौ फालिलांबाय थागोन नाथाय जोंनि गेजेराव जा थासारिखौ सृष्टि खालामनानै हासार दै आरो माखासे मा होनो थासारि सृष्टि खालामनो नागिरदों गाज्रिनि बिफां गायनो नागिरदों बेखौ नोजोर होनायनि सम फैदों रनजित बसुमतारिया उदखारि सान फालिनानै आरो इनभाइट खालामजानानै लाजिदों ओमफ्राय माखासे बाथ्राखौ बियो स्पष्ट बुंजोबनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला एसे उदखारि सान होननानै बुङोब्ला गावनो उदखारिमोन ना रनजित बसुमतारियानो बेफोरबायदिखौसो जाय सिलाय हमनानै आर्म्स हमनानै नांबोनाय दावहा नांबोनाय बेफोरखौ मा होननानै बुंगोन उदखारि होननानै बुंदों दिनै सोर फालिदों बेखौ जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर बिसोरसो खुंदों दिनैहाय बे बुस्थुखौ बुंनो थाङोब्ला गोदोनि गोजाम जाथायफोरखौ बुरखांलायनायासो मोजां अम्बाखालिनि सानाव उदखारि सानाव आं बेखौ बुंनो नागिरदोंसो मैयानि सानाव बै समाव आबसुफ्रा मा मावदोंमोन बेखौबो बुरखांनाया मोजां दिनै एनडिएफबिआबो उदखारि सान फालियोबा फालिनो हायो दिनै एनडिएफबिआ गोबां बुस्थु खामानिखौ बुङोब्ला बुंनो हायो नाथाय एनडिएफबिआ दिनैसिमबो बे जिनिसखौ बुङाखै आरो बुङाबो बेफोर बुस्थुखौ बुङोब्ला दा गावजों गाव जुगुमलायनाय गावजों गाव बुथारलायनाय बेफोरो फैयो उदखारि सान खुंनो नाङा मानो होनदोंमोन आं जि दिनाखालि थैदों जि दिनाखालि जायजोंखि जाया बुथार जाया बेखौ मुंख्लं सान हिसाबै फालिनो हायोमोन मानो उदखारि सान फालिखो दिनै ड्राग्सनि बेलायाव बिथांमोना बुंदों नंगौ ड्राग्स जौ जुवा बेफोर बारायदों खिन्थु खमायनांगौ जोंबो होबथादों एक्सन डिबिआ बेफोरनि फारसे होबथादों आरो दा इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिआबो बेफोरनि सायाव गोख्रों राहा लामा लागासिनो दङ आरो लालांबायबो थागोन दिनै उदखारि सान फालिनायाव उदखारि होननानै बुङोबा सोरखौ बुंनानै लानाय जायो आबसुआनो उदखारि सिदायै बुंनो थाङोब्ला गाज्रि मोनलायनायनि खोथा फैया बावहाय दुखु मोनलायनायनि खोथा फैया बावहाय बा आं मानो उदखारि होननानै बुंदों बेखौ भलेन्टियार फर्सखौ जोनोम होआ सोरमोन भलेन्टियार फर्सनिफ्राय आबसु जादों आबसुआ सोरखौ जोनोम होआमोन बिएलटि ना ओमफ्राय गोबां आफाद बिदिनो फिसा फिसा आफाद जोनोम होदों आबसुआ होनबा उदखारिया सोर गोग्लैखो उदखारिया होनबा आबसुआनो गोग्लैहैबाय गावखौनो गाव फालिनानै लादों गावखौनो गाव उदखारि खालामनानै लादों दिनै सोरबा सासे गावथार जानाय लगे लगेनो बा सोरजोंबा सिथार जानाय लगे लगेनो बेखौ दे उदखारि सान फालिगोन
बे मालाबाबो गनायजाथाव जायाखै आं बेखौ बुंगोन जे उदखारि सान फालिनाय बा आबसुखौ डाइरेक्टनो टारगेट खालामनानै बुंनाय बेखौ बुङाखै खिन्थु दिनैहाय नैबे बिथांमोना जिखिनि उदखारि सान फालिदों बावहाय आं बे बाथ्राखौसो बुंनो गोनां जादों खारन दिनैहाय जोनोम होग्रा आफादखौ जोनोम होग्राया सोर आबसुआनो बिएलटिखौ सोर जोनोम होआ आबसु एनडिएफबिखौथ' दिनै आबसुफ्रा जोनोम होआखै दिनैहाय बिथांमोना एनडिएफबिनि टारगेटआनो बेलेगमोन फैयै फैयैसो मा जाफैदों गावजों गाव नारा नाथा जाफैलायदों बेफोर खोथाखौ बुरखांलायोब्ला बै समनि जेब्ला 1982 बे सननिफ्राय बुरखांलायनांगोन ओंखायनो बे उदखारि सानखौ फालिलायनानै बा उदखारि सान दिनै गुबुन सोरबा दिनै दिफिन बर' बिथांमोना बुंदों ड्राग्सनो जौनो बायदि रोखोमनि खोथाखौ बुंलांदों उदखारि सान दिनै बेफोरनि सायाव बेफोरखौ एक्सट्रायै गुबुन नाम होनानै खुंजायो दिनै बे मार्टियार्स डे बा मुंख्लं सान हिसाबै गुबुन नाम होनानै खुङोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो मैयानि दिनाव गावनि जाथि गावनि हारि गावनि ट्राइब गावनि ड्रेस गावनि हारि हारिमु बेफोरखौ मा खालामनानै लादों उदखारि खालामनानै लादों नों बर'खौनो उदखारि खालामनानै लादों रावखौबो खालामाखै गुबुन ट्राइबखौ खालामाखै सोरबा सावथालिनो सोरबा एसामिसनो सोरबा दासनो सोरबा मुस्लिमखौ खालामना लायाखै गावनि हारिखौनो गावनि बर'खौनो उदखारि बायदि खालामनानै लादों बे मानसिया रावजोंबो थैयाखै खोनानायाव नों बर'नि आखायावनो मुंख्लं जादों दिनै कमेन्टआव बेफोरबायदि खोथाखौ लेथ्रायै लिरनानै हरगोन बुंहरगोन लाब गैया खिन्थु बुंनो थाङोब्ला मोजाङै सान मोजां गुवारजों सान अब्लासो बिजिरनानै मोनगोन नों बर'खौनो उदखारि खालामनानै लादों सोर जोनोम होआमोन दे बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै नैबे फरायसा आफादानो बुरखांजेनबाय थायो सोरबा बै समाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुरखाङोब्ला बिएलटिआ एनडिएफबिखौ गावथाराखैमोन नामा उमुखौ बिदि गावथाराखैमोन नामा बेफोरबायदि खोथाखौ बुरखांजेनग्राया बिथां फरायसा आफादानो बुरखांजेनो दिनै जों बेफोरबायदि बाथ्राखौ गोजोन गोरोबथा जानानै फैखांनायनि उनावहाय बेफोरबायदि बाथ्राखौ सिज फायार जाखांनायनि उननिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राखौ जों जालदाब गारदों सोरजोंबा पार्सनेलि ओरैनो जिरायनायाव सावरायलायनो हागौ बेफोरबायदि बाथ्राखौ नाथाय बेफोरबायदि जेनेरेलि मेडियानो बा बहाबा मिथिं दावथिङावनो उदखारि सान होननानै बेफोरबायदि खुङोब्ला नों बर' जाथिखौनो नों बर' बिमाखौनो नों बर' बिफाखौनो उदखारि खालामनानै लादों आरो दिनै ड्राग्सनि बेलायाव बुंदों ड्राग्सनि बेलायाव मा गोख्रों राहा लामा लादों फरायसा आफादा दे बुं बेखौल' बुं माबे बिथिङाव माला नागिरनानै हमफेरदों आरो बिथांमोना बेफोरबायदिनि फारसे ओरैनो खुगाल' बुंबाय थानानै लाब गैया खुगाजों लोगोसे आखाइफ्राबो थांनांगौ बा नागिरनाय बेफोरबायदि बुस्थुआबो थानांगौ ओरैनो ड्राग्सनि एगेन्स्टआव साइकेल रेलिनो माबा माबि रेलि बेफोरबायदि खालामनाया मोजां जाया होननानै रेलिखौबो नांगौ बेफोरबायदिनि एगेन्स्टआव रेलि खालामनायखौबो आरो खालामनोबो नांगौ खालामखानांगौबो खिन्थु बेजों लोगोसे अनलि रेलिनि नामाव रेलिल' खालामनानै दोनबा जाया ओंखायनो बेफोरबायदियाव जिहेथु ड्राग्सनि बेलायाव बिथांमोना बुंदों ड्राग्सआ जोंनि बिटिसिआव बारा जादों जौ जुवा बेफोर बारा जादों नंगौ बेखौबो जों मानिदों गान्जा सोबनाय बेफोरबो बारा जादों हाग्रामा दालांफोर बायदियावहाय मोनसे साइनबर्ड गिदिर लिरनानै दोननो हाया मानो मोनानि 6टा 7टासिमहालागै थानो मोना 6:30 थादों होनबानो आउट बे समाव ओरैनो आनसलिक फैनानै मानो एसे एनै गोग्रोमाखै मानो एसे एनै सुलु लायाखै अब्लानोथ' हमनो मोनगोन दिनै गोबां बिथिङावनो दिनै फरायसा आफाद हिसाबै बेफोरबायदियाव नागिरबाय थानो बा सम गैया टाइम होनो हाया बिथांमोना खामानि दं गुबुन खामानि दं गुबुन खामानि मावनांगौ थायो बेफोरबायदियाव बिथांमोना समखौ होनो हाया थेवबो होननाय मोनसे खोथा थायो बे समनि गैयाब्लाबो आधा घन्टा 1 घन्टासोब्लाबो मालाबा बेफोरबायदियाव समथ' होनो हायो गुबुन खेथ्रआव होनो हायाब्लाबो दिनै फरायसा आफादखौ बुंनाय लगे लगे गोबाङानो बिराद देहायाव नांहैगोन खिन्थु जायफ्रा थाग्राफोर फरायसा आफादनि बारै मा मोजाङै मिन्थिगौ मा मावो बेफोरनि खेथ्रआवहाय एसे मोजां साननाया
मोजां होननानै आं सानो दिनै कयेकजना ओरैबायदि लेथ्रा लेथ्राल' बुंहरो खुगायावथ' जेबो गैया लिरना हरनायाव अस्थादखा खुगायाव जेबो गैया जोंथ' जा साननानै मोननाय जा जोंनि थौले मेलेमजों साननानै मोननाय बे थौले मेलेमजों सानना मोननानै दिनै बे उदखारि सान फालिनायखौ आङो एक्सेप्ट खालामनो बादों आरो सोर उदखारि सोरखौ फालिदों बिसोरो नों एनडिएफबिखौनो उदखारि हिसाबै दासिमबो फालिगासिनो दङ आसामाव फरायसा आफादा सोरखौ उदखारि सान फालियो मालाबाबोथ' बिसोरो टेररिस्ट डे ना बेखौथ' खुंफेरा जोंनि बिटिसि आवसो टेररिस्ट डे उदखारि सान फालिग्रा बिराद गिदिर माबा मोनसे खुंनो हानायफोर बायदिखौ मोनदों आरोखि एसे मोजाङै सान उदखारि साना मा सोरखौ फालिदों मोजां गोलावै गोजानै सान एसे आरो गोथौयै साननानै फालिनायासो मोजां आं सानो बिखौ हाखु दाखुनो बा जि दिनखालि मार्टियास जादों जि दिनखालि जाथाय जादों होमबाखालिनिफ्रायनो बिखौ उदखारि सान होननानै फालिदों होननानै आं सानो दिनै उदखारिखौ सोरखौ खालामना लादों नों बर'खौनो खालामनानै लादों रावखौबोथ' खालामाखै नोंनि बर'खौनो खालामजोबनानै लादों ओंखायनो एसे लाजिथावथावफोरबायदि जादों होननानै आं सानो दिनैनि दिनावबोलाय आरो रनजित बसुमतारिया गावनो उदखारि सान होननाय लगे लगेनो मा बुंहैनो हादों बियो दिनैहाय बे रनजित बसुमतारिया एनडिएफबिनि बारै बियो मोजां खोथाखौनो बुंनो रोङा दिनैसिमबो बियो उदखारि सानावलाय मा नुजाहैगोन गावनो उदखारि बियो रनजित बसुमतारिया बुंना लानो हायाखै बियो लाजिहैदों बे थांनानै ओंखायनो एसे मोजां सिन्था खालामनानै बहाबा प्रग्रामाव थांनाया मोजां अनलि रायजो राजाखौ नायबाबो माखासे भट बेंकखौ नायबा जानाय नङालै रनजित बसुमतारि नों जिहेतु मैया उदखारि सानाव नुजाहैदोंना हाजार लिंबाबो नोंनि सिन्था धाराया गोरा गोख्रोंब्ला बे उदखारि सानाव नुजाहैनाय नङामोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बाथ्राखौ जुदि सानोमोनबा नोङो नैबे उदखारि सानाव नुजाहैनाय नङामोन लासिं सिं नोङो एक्स एनडिएफबि जेसेबां सोद्रोमाफोर दं बेखौ असनमान खालामदोंलै नोङो एक्स एनडिएफबिनि फारसे नोंहा सिन्था खालामनायबो नङा इउनाइटेड फरामनि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि फारसेबो साना नों अनलि मैयानि दिनाव रोखाबो जादों उदखारिया मा बुस्थु बेखौ नों मिथिया आरो बुजिया आरो सोरखौ फालिदों उदखारि सान हिसाबै थ' लोगोफोर दिनै उदखारि साननि खेथ्रआव सुंद'यै गुसुङैब्लाबो गोलाव बुंनो हागौमोन आरो गोलाव खोथा ओंखारदोंमोन माखासे बाथ्राखौ इनडाइरेक्टलि बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन बावहाय इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुङाखै दिनै फरायसा आफादा जेसेबां दङ बिथांमोननाव जुदि गाज्रि खोथा बिथांमोननिसिम जुदि माबा मोनसे गाज्रि खोथा जादोंब्ला बा बिथांमोनाव आं खमाबो निमाहा बिनाय थाबाय उदखारि सानखौ आङो फालिजानो बादों एज ए बेक्ति हिसाबै नङा बेक्ति हिसाबैबाबो जाथि हिसाबैब्लाबो आं बे उदखारि सानखौ एक्सेप्ट खालामनो बादों आरो गनायथाव नङा होननानै आं सानो दिनै उदखारिनि नामावहाय ड्राग्सनो जुवानो जौनो बेफोरखौ बुंलांबाथ' जानाय नङा ना उदखारि सान फालिनायाव बिथांमोना सिलाइ सेन्थाइ सावदों थांनाय बोसोराव सिलाइबो सावदों दंफांनि आरो बिनि सिगांबो सिलाइ सावदों बिनि सिगांथ' दाङाबाजियानो दिनैहाय बे बुस्थुआ आं बेखौनो बुंगोन जाय हारिया नाङा बे हारिया मालाबाबो सिनायथि गैया होननानै आं सानो हाजार नों राजा लामा होसिख्राव गाबख्राव हाजार लामा राजा लामा गाथे मालाबाबो सिनायथि गैया दिनैहाय मणिपुर बायदियावहाय मैतै आरो कुकि ट्राइबजों मानोथो दावहा जादों मणिपुरिफोरनिखौ मैतैफोरनिखौ मा खोनायोमोन बिसिबांबा आफाद दं दिनै मा खालामनो हादों जेबो खालामनो हायाखै कुकिया दिनै बिसिबांबा बोसोर आफाद दङमोन नांदोंमोनबो दिनैहाय दिनैनि दिनाव बिसोरो सिनायथिखौ होनो हादों गोख्रोंनो दिनै बेफोरबायदि बाथ्रा आर्मस हाथियार लानानै नांग्राफोरनि जानानै खोथाखौ बुङोब्ला बोखांनानै हमनानै केस जाबसिननानै गादबना दोननो सोर खालामगोन जोंनि बर'फ्रानो खालामगोन जोंफोर दिनै कुकिनि जानानै माखासे बाथ्राखौ बुङोबा सोनानै दोननानै सोदामब्लेनानै दोनगोन
बिनि मेन्टेलि फाग्ला खालामना दोननाय सोर खालामो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो खालामो दा एग्जाम्पोलावहाय दिनै बाथानि खेथ्रआवनो बुंनो फैदों दिनै बाथामोन बायदिया बेसेबां गावनि जानो हागौ बबेबा बिथिङाव माबा मोनसे लेथ्रा जानो हागौ खिन्थु बियो दिनैहाय हारिनि थाखाय बेसेबांबा मा सेक्रिफाइस खालामदों गावनि फिसा दिनै गथ' देरलांबाय दिनैहाय गावनि खोथा बेक्ति खोथाखौ सानफेराखै बियो दिनै बिनि जानानै बुङोब्ला बे अफ्रियालाय मा खोथा बिनि जानानै बुंबाय थादों हमनानै जेलाव सोना दोननायनि अनगायै जेबो गैया माबा मोनसे नंखाय दाय माबा मोनसे गैयाब्लाबो सिलाइ गैयाब्लाबो न' सिङाव गारसोमनानै दोननानै गादबना दोनग्रा खालामना दोननो नागिरो सोर खालामो बेखौ जों बर'नि दैदेनगिरिफ्रानो खालामो बेफोरखौ रावबो खालामा दिनै कुकिनि जानानै बाथ्रा बुं बावहायबो जों बर'नि दैदेनगिरिफ्रानो हमनानै सोरामब्लेनानै दोनथाबबाय थागोन बिनि अनगायै जेबो गैया कुकिफोरबायदिया दिनै मानो नांनो गोनां जादों मानोथो दावहा बेसेबां बै समाव सिनाय जायाखैमोन दिनैनि दिनाव कुकि दिल्ली बायदियाव गाबख्रावनो गोनां जादों दिल्लीनि हाउसाव दिनैहाय मा जादों दिनैहाय मैतैफोरनि बायदि बेसेबां बुंनो गोनां जादों आरो बेसेबां गाज्रि जाथायबो जादों दिनै बेफोरबायदि दावहानि समाव गावनि फिसानि मालाबा जाथारि जाथायाबो जायो दिनै बेफोरबायदिखौ लानानै दिनै उदखारि सान खालामफुंबा जाया जानला मानलानो उदखारि सानखौ होमबाखालिनि जि होमबाखालिथ' माबा मोनसे मुंथ' दोननो हायो मार्टियार्स डे बा मुंख्लं सान बेखौथ' बुंनो हायो मा जोंनियालाय बर'फोरनालाय माथो माबा मोनसे सोरनिबा माबाखौ जुदि माबा मोनसे जायोब्ला उदखारि सान टेररिस्ट डे माबा माबि डे सोरखौ खालामना लादों बेफोरलाय नों बर'खौनो खालामना लादों नों बर' बिमाखौनो खालामना लादों नों बर' बिफाखौनो खालामनानै लादों बिनि अनगायै जेबो गैया लाब गैया बेफोरबायदि उदखारि सान टेररिस्ट डे नेक्स्ट बोसोरावबो बेसेबांबा गिदिर खुंगोन बिथांमोना ओंखायनो खुंनायनि सिगां बे नामखौ एसे सोलायनानै गुबुन नाम होयोब्ला बा मार्टियार्स सान बा मुंख्लं सान बेफोरबायदि होनानै दोनोब्ला जोंबो एक्सेप्ट खालामगोन जोंबो मुंख्लं होननाय लगे लगे बिखौ सनमान होगोन जोंबो हाजारखि गावजों गाव थैलाया मानो जों मुंख्लं सान होननानै बुङोबा जोंबो सेलुट हैगोन सनमान हैगोन बिबार बावहैनो जोंहाबो एसे मोजां खाबु थायो दिनै बेफोरबायदिखौ दिनै खाबु होआखै दिनैनि बे खुंथायाव थानायफोर आरो नैबे फरायसा आफादफ्रानो गावखौनो बिराद गिदिर सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा होननानै खालामनानै लायो बबे बिथिङावथ' सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों नैबे दिनैहाय जाखिनि बर' जाथिखौ सिनायथि होनो हादों होननानै बुंबा मोननैल' आफाद एक्स NDFB आरो एक्स BLT बे मोननैनि गोख्रों दावहायावसो नै दिनैहाय जों बर' हारिखौ दिनैहाय एसेब्लाबो दिल्लीफोर बायदियावहाय सोगोम होनो हादों होननानै आं सानो सोरनिबा दिनै राजा लामा गाथेनायाव सोरनिबा दिनै ट्रेन लामा गाथेनायाव सोगोम होयाखै होननानै आं सानो दिनै बिथांमोना बुंनानै उदखारि सान फालिब्लानो जे जोंनो खालामजोबदों होनना बुंबा जानाय नङा दिनै बर'नि जेसेबां गोरोबथा जानानै फैनाय बावहाय बयनिबो थै दं बयनिबो जिउ गारनाय दं थ' दिनैहाय उदखारि साननि खोथा बुंनायावहाय गासैबो बर' रायजो राजानाव मोनसे क्षमा बिनाय थाखाबाय आं जुदि बावहाय माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदोंब्ला आरो फरायसा आफादनि सायाव माखासे खोथा बुंनायनि सायाव जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला आङो गासैनियावबो क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोरा आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो साननायखौ बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि